जोंनि बे उफुरा बिसायख'थि जानो गोनां कक्लाबारि समस्तिनि बे समस्तिनि जिथु हाल साल दायो माने राजनितिनि बिनि माखासे खोथा बाथ्राखौ मिथिनो थाखाय जोङो दिनै फैनानै नुफैदों जोङो बिपिएफ दोलोनिफ्रायनो 100% जोंनि केन्डिडेटआ देरहानाया खातां रायजो राजानिफ्राय जों माखासे कमिटमेन्टखौ जों लादों आरो बिसोरनि माखासे समस्याफोरखौ जोङो दिनै बुजिनो थाखाय फैदों जोंनि थांखिया बे जोङो इलेक्सन देरहानायनि थाखायल' जों खामानि मावाखै गोदो समनिफ्रायनो बिपिएफआ जोनोम जानायनिफ्रायनो दिनैसिम बिपिएफ माने राजनिति दोलोजों लोगोसे माखासे उद्देश्य लक्ष्य लानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जातिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोरखौ मावबाय थादों आरो दायो दिनैनि जिथु नैबे उफ्रा बिसायख'थि बेयावथ' नुनायाव जोङो नंगौ माने गोबां माने राजनिति दोलोनि माने दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बुंदों दिनै इउपिपिएलआबो बुंदों गावसोरनि केन्डिडेटआ देरहागोन आरो बिनि अनगायै जायफ्रा माने बेवहाय आलादा केन्डिडेट होदों बिथांमोनाबो बुंदों जोंनि केन्डिडेटआसो देरहागोन नुनायावथ' माने इउपिपिएलनि केन्डिडेटआनो देरहानांगौ खारन बिसोरो सरकार सालायदों दायो बिजेपि जिएसपि इउपिपिएल लोगो नांनानै माने बिटिआरआवहाय दा बे हिसाबै बिथांमोना देरहानांगौ नाथाय थांनाय नैबे बोसोरावहाय बिथांमोना मा खामानि मावखो बेनि माखासे रिजाल्टआ रायजो राजाफोरनि गेजेरावहायनो दङ दा बेखायनो बिथांमोना बे माखासे जानानै थांखांनाय माखासे समस्याफोरखौ फिन बिथांमोना रेपाकेसन लानानै निस्सयকৈ नैबे बिसायख'थियाव बाहागो लागोन फैबाय थानाय समा जोंनि जाथिनि थाखाय बोरै जागोन जे नैबे इउपिपिएल सरकार एबा जथाय सरकार बिजेपि माने जिएसपि आरो लोगोसे माने इउपिपिएल सरकार जथाय सरकारा दिनै जातिनि थाखाय मा खामानि मावदों ओनसोलनि थाखाय माबोरै खामानि मावदों बेनि थाखाय माने दुखुनांथाव बाथ्रा जाय बाथ्राखौ जों सानफेरनो नाङा जाय बाथ्राखौ जोङो नुफेरनो नाङा दा बेफोरबायदि बाथ्राया दायो जानो थांगासिनो दङ जा नैबे बोथोराव नैबे समाव आं बेखौ बुंनो नागिरदों जोंहा जिहेतु रायजो राजाखौ हेल्पसो होनांगौ लोगोसे जों राजनितिजों लोगोसे जोंनि जाथिनि जा मोन्थाय बे मोन्थायफ्रा दायो जाफुंनांगौ दा बिटिआर जाबाय बिटिआर एकर्ड जाबाय एकर्डनि नामाव दिनै एकर्डआ इमप्लिमेन्ट जाया मानसिफ्राथ' बुङो एकर्डआ फारि फारियै माने इमप्लिमेन्ट जागासिनो दङ होनना बुंदों आयेन जायाबा बे बिटिआर एकर्डआलाय मा इमप्लिमेन्ट जानो बेलाय बे एग्रिमेन्टसो कमप्लिटलि बयबो मिथिगौ दा बेखायनो आयेन खालामनानै लाग्रो बेनि गेजेरावहाय मा खामानि मावनो गोनां आरो जोंनि जाथि हिसाबै जाथिया मा मोननांगौ बेखौ निस्सयखौ मोनगोन उन समावहाय बे माने बिटिआरआ जुदि आयेन जायोब्ला बेखौ आयेन खालामगोन बिनि सिगां जोङो दायो मा नुदों जोंनि थाखानाय माखासे बिटिसिनि जा पावार एन्ड फांसन बेबो डिमरेलाइजेसन जानानै दङ आरो लोगोसेहाय जोंनि जिथुबा मोनफा मोनफा जायफोर माने गोदोनिफ्राय जोंहा स्टेटास थाखाजोबनाय ट्राइबेलनि हा हुफ्रानो दिनै बेबादि अबस्था जानो थांगासिनो दङ मोनसे नङा मोननै नङा उथ्से जानानै दंबाय थायो दा बेनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा बेफोरनि थाखाय दिनै जदिअब्ला इउपिपिएल सरकारनि एमएलए माखासे दं मन्थ्रि दं दिनै एमपि जाबाय थेवब्लाबो दिनै बेफोरनि बेलायावहाय गुवार लेभेलाव रायलायनायखौ जों नुवाखै बेनि थाखाय जोङो दिनै बुंनो नागिरदों जे जोङो पार्टिबो खालामनांगोन गणतन्त्रआव जों सरकारबो खालामनांगोन जा बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै इउपिपिएल सरकार खालामदों मोजां सालायथों बिसोरो बिथांमोना मोजां सामलायथों बेखौनो जों खावलायगोन मोजां सामलायनानै जोंनि जाथिनि थाखाय मोजां खामानि मावोबा जों बेखौबो गनायनांगोन जे इउपिपिएलआ फैनानै गोदान सरकार खालामनानै माखासे माने रायजो राजानि सुजुग सुबिदाखौबो सुफुंनानै होबाय आरो लोगोसे बिभिन्न जनगोष्ठीनि माखासे समस्याफ्राबो समाधान जाबाय जों बेखौ बुंगोन नाथाय दिनैथ' जों मोनसेबो नुवाखै बिथांमोननि कमिटमेन्टआ दिनैसिम मोनसेबो फुलफिल जायाखै आं बुंनो नागिराखै जे बिथांमोना मावनो हायाखै मावनोबो हाहैनो हागौ मोनसे समावहाय नाथाय बिथांमोननि जिथु मावनायनि एटिटिउडआ दिनै बुङाखै बिथांमोना जे फैबाय थानाय समफ्रावहाय मावनो हागोन आं गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै दायो जोङो थांखि जिहेतु नैबे कक्लाबारि समस्तिया बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानांगौ बेनि थाखाय जों रायजोनो मोजां बाथ्रा जों बुंगोन जोंनि नांगौ बुंनांगौ बाथ्रा जोंनि मावनांगौ बाथ्राफोरखौहाय बिथांमोनखौ लाफानानै रायजो राजाफोरखौ लाफानानै जोंनि मावनांगौ खामानिखौसो जों मावगोन कक्लाबारि समस्तिया निस्सय देरहागोन आरो इयुनफ्रावहाय जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन थेंक इउ बिपिएफआ सरकाराव फिन फैफिनगोन फैफिना बेखौ नोंथांमोनाबो मिथिगौ दिनैनि माखासे खोथा बाथ्राफ्रावहाय मिडियायाव ओंखारदों सोरबा बेबादिनो रादाबावहाय फोरमायदों जे गाबोन समफोरनो हयथ' माने बिपिएफआ सरकाराव फैफिनगोन जुदि सैथोआनो दंमारोब्ला आरो जाय एमसिएलएफ्रा दिनै जेनेबा गावसोरखौ माने नैबे इउपिपिएल सरकार जानायखौ बा इउपिपिएल सरकाराव थानानै मा सुबिदा मोन्दों उसुबिदा मोन्दों निस्सयকৈ बिथांमोना उसुबिदा मोन्दों जायनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राफ्रा बिथांमोननि खोथा माने खुगानिफ्रायनो ओंखारबाय थादों
बिजेपिनिफ्राय जायफोर एमसिएलए इएम बिथांमोननिफ्रायबो सम सम बेबायदि खोथा बाथ्राफोरा ओंखारबाय थायो जे जोङो इउपिपिएल सरकारजों थानो हाला सोलिनो हाला बिथांमोननि बेबायदि नीतिनि गेजेरजों जों जेब्लायबो गभर्नमेन्टआव जोङो सोलिनो हाला खारन बिथांमोना जेरैबायदि मोननांगौ बिथांमोनाबोथ' अधिकार दङ जिहेतु सरकार खालामदों एखेलगे इएम दंलायलै एमसिएलए दंलायलै थेवब्लाबो बिथांमोना जुदि मोजां रोखोमै बिथांमोननि बेबहार आसार जिथु मोनाखैब्ला इउपिपिएल माने दोलोजों बोरैहाय जथाय सरकार खालामबाय थानो हानो ओनसोलनि जौगानायथ' खालामनांगोन रायजो राजानि गांनाय उखैनायखौथ' सुफुंनांगोन सुफुंनो जिथु हायाखैब्ला बिथांमोननि बे इएम जानाय एमसिएलए जानायाबो मिनिंलेस बेनि थाखायनो हयथ' बिथांमोनाबो बे परिबेखखौ निस्सय गावबा गावनो खालामनो थाखाय जुजिदों बेयाव दाया रावहाबो गैया दाया दङब्ला इउपिपिएल माने दोलोनिफ्रायनो निस्सय थानो हागौ आरो जायनि थाखाय बे बाथ्राफ्रा ओंखारदों दा बुंनांगौ बाथ्रायाथ' जेबो गैया जोंनि बे कक्लाबारि समस्थियावहाय जायखिजाया बृहत्तर सार्थ रायजो राजानि सार्थनि थाखाय देरहानांगौ बिपिएफ दोलोनि नांगोलनि सावगारियावनो भट होनानै देरहानांगौ नाथाय जों खोनानो मोनबाय मोननैसो बाथ्राफोरा ओरैबायदिहाय दिनै जेनेबा बिथांमोननि माने गेजेरावबो माखासे केन्डिडेट दंमोन जाय केन्डिडेटआ मोननांगौमोन बुंनाय बायदि जायो दायो जोंनि माने सावथुन मुलुगावहाय मुंदांखा फैलाजे बरगयारी बिथाङाबो टिकेटखौ नागिरदोंमोन नाथाय बिथाङा खाफाल दाखुरा होननानै बुंजासिगोन जाहाथे टिकेटखौ मोनाखै मोननायमोनब्ला हयथ' जोंहा बे कालचार लाइनावबो मोजां जागौमोन आंथ' मोनोब्ला आंबो गाव गोजोननायसो मोनगौमोन जेनेबा जोङो बेलेग दोलोमोनब्लाबो दा हक दायो जिथु माने मन्टु बर' बे केन्डिडेटनि माखासे माने खोथा बाथ्राफ्रा रायजोफ्रा बिथांनि बे माबाखौहाय मोजां मोना जों मिथिनानै मोनबाय जे बिथांनो भट होआ नुनायाव इउपिपिएल दोलोआ माने दङब्लाबो रायजो राजाफ्रा बेजों दङब्लाबो भट होनायाव खिन्थु भट होखालि बे नांगोलनि सावगारियावनो भट होगोन बे शंकर बसुमतारीखौनो देरहागोन थेंक इउ